Malang Parani खोनादोंना खोनायाखै हाथाय जानो थांनाया सौग्रावनाय सिख्लाया मा होनोमोनलाय सौग्रावनाय सिख्लाया खनगोन ना खना सौग्रावनाय सिख्लाया दा बिथिं एसे खननोसै नङाब्ला गाज्रि मोनगोन दुखु मोनगोन हागोन ना हाया सौग्रावनाय सिख्लाया सरिया दा बुंलायलायनाया सरि होनब्ला मा होनोमोनलाय It's okay बिनानाव ससेखौ खन नामा बुंलायदों आंबो No problem बिनानाव बुंलायदों आंबो हजवानि सेंग्राफोरा बुंनो मोनदों ना मोनाखै Thank you it's okay होनोब्ला नङा होमबा सिख्लाफोरा एसेयावनो सेंग्राफोरखौ thank you होननानै बुङो बा it's okay होनब्लाबो बिराद माने मेवलायलायोनो सेंग्राफोरा नङा होमबा दे खनो लानि बयबो एसे खनफानानै हेफाजाब होगोन जेन बयबो isi buluh mau nangan bici, sekrapa. Ebar bici kunci nung apa? Deh.
थेंक इउ सो माच थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों